हेलो एभ्रिवान दिनैनि गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय थानाय लोगोफोर लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोराव नायनानै एसेबाबो हमनो हाखादों दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन। लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों अमा राजा एबा दशरथ बर'नि डाइरेक्टेड होनायाव दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे बर' सावथुननि सायाव आपडेट लानानै फैदों। लोगोफोर बे बर' सावथुननि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों संदान। ओमफ्राय लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुनावनो गाहायै फाव खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों दिनेश अनसुमै, प्रिया मेबलासिकारि आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफोरा बे संदान आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामदों लोगोफोर। आरो बे बर' सावथुननि स्क्रिप्टखौ लिरदों सोमदोन बिथांजों लोगोसे अमा राजा बिथांमोनानो। लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुनखौथ' एपिसड 1 निफ्राय लानानै एपिसड 10 सिम रिलिज खालामनानै होखाबायमोन लोगोफोर। आरो नोंथांमोना गोबाङानो बे संदान आबुं बर' सावथुनखौ एपिसड 1 निफ्राय लानानै एपिसड 10 सिम गोबाङानो नायखाबायमोन आरो नुखाबायमोन। आरो लोगोफोर नोंथांमोना बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 11 खौ गोबाङानो नेनानै दंमोन आरो गोबाङानो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दंमोन। गोबाङानो कमेन्ट्सबो खालामदोंमोन माब्ला रिलिज खालामगोन होननानै। दाबो रिलिज खालामा, बेसेबा गोबाव जाबायमोन बे एपिसड 11 खौ रिलिज खालामिया। लोगोफोर बे एपिसड 11 खौबो फाइनालि मैयानो रिलिज खालामनानै होफैदो लोगोफोर। जुदि दासिमाव नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलाव बयबो थांनानै नायहैब्लानो जाबाय लोगोफोर। लोगोफोर आरो नोंथांमोना सोर सोर बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 11 खौ नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो बयबो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरना फोरमायहरोब्लानो जाबाय लोगोफोर। बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 11 खौ रिलिज खालामना होखाबाय, नोंथांमोना बयबो थांनानै नायहैदो। लोगोफोर आरो नोंथांमोना बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 12 खौ नायनो थाखाय एक्साइटेड नामा? जुदि नोंथांमोना बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 12 खौबो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङब्ला कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। बेनि एपिसड 12 खौबो थाबैनो बिथांमोना बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलावनो थाबैनो रिलिज खालामनानै होगोन दे लोगोफोर। जुदि नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लानो बिथांमोना थाबैनो रिलिज खालामनानै होगोन। नोंथांमोना बयबो नायनानै सापर्ट खालामहैब्लानो जाबाय लोगोफोर। आरो नोंथांमोना सोर सोर बे बर' सावथुनखौ दासिम एपिसड 11 सिम नायनानै माबोरै मोनखो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो आरो एसे नेनानै थाथ'दो बेनि नेक्स्ट पार्टखौ। लोगोफोर लोगोसे नै दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामना होयोब्लानो जाबाय। आरो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय लोगोफोर। जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान गोदान बर' सावथुनफोरनि आरो मिउजिक भिडिअफोरनि शर्ट मुभिफोरनि आपडेटखौ आंनि बे चेनेलाव मोनथिनो मोनबाय थायो।